मा बुंदों कॉन्स्टेबल जॉब शर्म करो ने कॉन्स्टेबल आर्मी कॉन्स्टेबल जा बीएसएफ कॉन्स्टेबल जा बिसोरनि प्रटेक्शननि थाखायसो कॉन्स्टेबल बिनिनो कारनेखा अफिसार दों दिनै सोरनि थाखाय कॉन्स्टेबलनि थाखाय मेट्रिक पास बा हाई सेकेंडरी हासो जुदि 70,000 पेमेन्ट मोननाय साकरि मावदों एमएससी बीएससी एमकम खालामनानै सुइपाराव हाबफायो सुइपाराव हाबफायनाय लोगो लोगोनो बिना मा 50,000 थाखा आरामसे मोन नोंना बोराया कम्पानियाव बोरमा सैमा होनाय हाबनायखौ होसोना हरनायनो हरसेया सैमा अमाफोरा फैगासिनो थायो सोरबा सेन्देल गानना फैगोन सोरबा सैमाफोरा बुना आथिंबो सेफायजाना हरो मा खालामना सैमा अमाफोरा होस्रांना फैदों माखा नैले लोगोफोर बर'सारा मालाय फुंनि जाना थाङो जालायबाय फुंमरनि दिमाव मा नांगो एग रोल ना लोगोफोर एग रोल बायदि बनायदों नैले एग रोल बनायग्रा रुटिखौ जाखांबाय गांसे दासो बिदि बनायग्रा नै दाउदै न'नि बे जाबाय रुटि लोगोफोर सार नैले मा मागोन जायो नोंनि गाननाय कमेन्ट्स फैदों नैला मागोन देखो फराय आं मिथिया आं फरायनो रोङो मानसि नोंना बोराया कम्पानियाव बोरमा सैमा होनाय हाबनायखौ होसोना हरनायनो एकदम जाय मानसिया डिउटि खालाम बेसो मिथियो खेबसे डिउटि खालामना नायबाय माने गम मोनगोन सैमा अमाखौ बेसे होनो गोनां जायो इ बुंनाय बाथ्राया हसेयानो तो हरसेया सैमा अमाफोरा फैगासिनो थायो सोरबा सेन्देल गानना फैगोन सोरबा हाफ पेन्ट गानना फैगोन सोरबा गामसा गानना फैगोन लोंनानै फैगोन लहा लकर एकदम फिसा फिसा लहानि कारणे बा इनावसो मबा गारिफोर खारा जाबाय पेट्रल खालामनो कारणे सैमा अमा बहुत फैयो सोरबा सैमाया हाथियारबो लाना फै सोरबा सैमाफोरा बुना आथिंबो सेफायजाना हरो मा खालामनो आरो जेलाव हैबाथाय दुखिया मानसि जेलनिफ्राय आरो बिखौ दिहुनना लाबोनायाव फैसा खरस जायो बेनि उनाव केस खालामबा केसखौ माबा खालामनो थाखाय उइथड्र खालामनो थाखाय बहुत फैसा खरस जायो जोंबो सानो दुखिया मानसि आरो मा आरो बेसे केस नांनो होननानै सोरखौबा बुना आथिं आखाइ ओरैनो सेनानै बा बाय दालाफोरनो हरबा नेक्स्ट टाइम फाया बेबायदि जोंनियाव दिलबो दोङो रागबो दोङो आरो जों बेनि कारणे बा जोंनि जि डिउटि जोंनो जि डिउटिनि थाखाय पेमेन्ट होबाय थादो जोङो बेटारनिफ्राय बेटार खालामनो सानो आरो मा बुंदों कॉन्स्टेबल जॉब शर्म करो ने भगवान गैलालै जों सासे जुदि बा मेट्रिक पास बा हाई सेकेंडरी हासे जुदि 70,000 पेमेन्ट मोननाय साकरि मावदोंबा बेलाय मा शरमनि बाथ्रा मानसिया जाय गुपसुप फानबाय आरो रास्तायाव इखो बुङोबा शरम करो यार गुपसुप फानबाय थादों खिन्थु गुपसुप फाननाय मानसिया दिनाव 2,000 3,000 कामाय महीनाव 90,000 60,000 आरामसे कामायो सिटीफोराव आरो गामियाव बा बे टाउनफोराव एसे खम दिसन खिन्थु सिटीयाव फाननायफोरा ना गुपसुप ममोस फाननायफोरा बेसेबां 2 घन्टाल'सो जयो मोना बे टाइमाव जुदि बुंबा आरे शरम करो मम' फानबाय थादों खालाय खुलाय सुबाय थादों इमान लेथ्रा जागायाव माने लाजि बे माने लाजिबा दिनैनि दिनाव साक्सेसफुल गैया मिथिबाय 10% एग्रि थायो शरम करो होननानै सोरबा बिए पास खालामनानैबो एख' दाल खालामनो हायाखै ओरैनो न' मास्टार मावगोन होननानै थानानै बिदि बारायलांदों बेनि उनाव नाय इउपि साइडनि हारियाना साइडनि एमएससी बीएससी एमकम खालामनानै सुइपाराव हाबफायो सुइपाराव हाबफायनाय लोगो लोगोनो बिना मा 50,000 थाखा आरामसे मोनबाय 50,000 थाखा मोनबा डिउटि दसे 2 घन्टा खालामबाय बा 4 घन्टा खालामबाय बेनि उनाव बास अनलाइनाव कचिं लाना फरायबाय थायो फरायनानै बेनि उनाव बेलेगाव सिलेक्सन जालाङो सोरबा इनकाम टेक्सनि इन्सपेक्टर जादों सोरबा माबा फरेस्टनि साब इन्सपेक्टर जादों सोरबा पुलिसनि साब इन्सपेक्टर जादों बेयाव फैनानै फैसा आर्न खालामना बिमा बिफानिफ्राय बिबाय थाया जोंफोरबायदि आइ फैसा नांगौ बाबा फैसा नांगौ आदा फैसा नांगौ होनना लासिं सिं बिबाय थाया एमए बिए पास खालामनायनि उनाव माला एकदम डाइरेक्ट जबाव हाबो फिसा फिनलावनो आरो एकदम खस्थ' खालामनानै हाबबाय दरमा मोनबाय थाबाय बेनि उनाव सिरि फरायबाय गावनि खरसाखौ गावनो दिहुनो आरो कनस्टेबलाव दिनै कनस्टेबल आर्मी कनस्टेबल जा बीएसएफ कनस्टेबल जा बिसोरनि प्रटेक्शननि थाखायसो जाय मानसि कमेन्ट खालामदों बे सिकिउर दों मिथिबाय जुदि बर्डाराव बीएसएफफोरा प्रटेक्शन खालामोबा कनस्टेबला बा आर्मिफोरा जुदि जम्मु काश्मीराव बा बर्डार एरियायाव जुदि इसोर प्रटेक्शन होआबा आर्मिया जुदि जुद्ध नाङाबा कनस्टेबल नाङाबा सोर नांनो कनस्टेबल बिनिनो कारनेखा अफिसार दों दिनै सोरनि थाखाय कनस्टेबलनि थाखाय जोंनि उपरावसो बेसे लाख मानसि दङ जेरावबो लाजिनो गोनां गैया माने
सासे जुदि अफिसार जाबाबो ए क्लासनि एसिस्टेन्ट कमान्डेन्ट जाबाबो बिनियावबो मोनसे प्रेसार दोङो बिनि सिनियर दोङो कमान्डेन्ट दोङो डिसि दोङो कमान्डेन्ट दोङो बिसोरबो माने बिखौ रायो मालाबा मालाबा गलती जाबा बे जुदि बुङो आरे आं ए क्लासनि साकरि मावनानै आं सासे आंनि सिनियरजों रायजाबाय सोरम खालामबाथाय बि थरि पेमेन्ट मोनगोन बा मा होनना बुङो साक्सेसफुल जानो हागोन रायजानाबाबो लाजिनाबाबो सिरि सिरि मावबाय थाबा उनाव इयो साक्सेसफुल जागोन फैसायासो मेटार दिनैनि दिनाव मिथिबाय आरो नों कनस्टेबलावनो थानानै एसपिजिआव थांनानै प्रधान मन्त्रिनि सिकिउरिटि जानो हायो उनाव नै कनस्टेबलाव थानानै नेपालफोराव थांनो हायो डेपुटेसनाव थांनो हायो बिदेश ट्रेभेल खालामनो हायो फ्रियावनो पेमेन्टबो मोनो खमसे खम जों नेपालफोराव जुदि थाङोबा माना बुङो बेयावबो मोनसे ट्रेनिं जायो इन्टारभिउ जायो बेयाव पास जानानै थांबा खमसे खम एक्सट्रा माने बेसे मोना आरो हिसाब गैया आरो माने 2 बोसोर दाननानै फैयोबा ना मानसिया बिल्डिं 3 ताला 4 ताला लुनानै गारि गुरा बायनानै हाबायनो उत्पात खालामनाय मिथिबाय दिनैनि दिनाव थेला बेलाफोर सोरां खालामनाङा सासे गुपचुप फाननायाबो सोरां खालामनाङा मम' फाननायाबो सोरां खालामनाङा होमबासो साक्सेसफुल जानो हागोन बर'फोरा मिथिबाय ना दिनैनि दिनाव मालाय हारिखौसो जों साक्सेसफुल नुयो मिथिबाय फंबाय बा आदा बा बिनानाव जाय कमेन्ट खालामदो आं रागा जोंना बुङाखै आरो आं हानायालासे पजिटिभसो बुंदो आरो मानसिया हदाय पजिटिभ थिंकिं लानानै मा होनना बुङो सानबाय थानांगो पजिटिभ सानदोंबा ब्रेन सार्कुलेसनफोरा ब्लाड सार्कुलेसनफोरा मोजां जायो माने बेमार आजार जाया आरो थबनो मोजां डिसिसन लानो हानाय जायो लाइफआव साक्सेसफुल जायो नेगेटिभ सानबायाबो माने मोजांखौ नङा मोजां थांबाय हानाय बुस्थुखौबो हामा खालामफ्लांना लाना नेगेटिभ सानफ्लांनायनि उनाव बिनि लाइफखौ बरबाद खालामो मिथिबाय पजिटिभ माने जेरै दा बंफं फांसे गायदो फालौ फुलि गायदो बिनियाव दै होनांगौ गोबोर होनांगौ इ जाबाय पजिटिभ थिंकिं आरो इ जुदि सानबाय थायोबा साला फालौखौ आं गायदो आं खस्थ' खालामना गायदो साला बिसोर जागोन जा दैबो होआ मा हासारबो होआ बे जाबाय नेगेटिभ थिंकिं दैबो होआबा हासारबो होआबा नोंबो मोनजालिया मालायबो मोनजालिया खमसे खम हासार होबा पजिटिभ थिंकिंआव दैबो होबा बे फिथाइ थाइबा बिमायाबो मोनजागोन न'खरनि मानसियाबो मोनजागोन इनि उनाव गायनाय मानसियाबो नाम जागोन ओइ जानि अमुका गायदोंमोन फंबाया गायदोंमोन आदाया गायदोंमोन ना बेफोर जाबाय पजिटिभ थिंकिं लोगोफोर पजिटिभ थिंकिं लाखिनांगौ जोंबो माने इमान गियानि नङा बाय आरो मिथिनायखिनिखौ बुंबाय आरो गाज्रि मोननाङा हामा मोनना जाबाय इउटिउब थांजाबाय आरो सैमा अमाफोर होस्रांना फैदों माखा